आइया माथो थाग्रा दंफाङा बायजोब्बायसो लेमजोबावबायसो माथो है थुदो बै दंफां सिङावनो डिस्टार्बफ्रा आरो फैबावदों ओमफ्राय नोंना मैयाना मेदामखौ लोगो हमनाया बोरै जाखो साला आंखौ हारसिं गारबोनानै मोजांसो बुंदों नोङो आंबा मा जाथाय जादों मिथिगौ नोङो हाब मा जाथायलैबा ना दाख्लै बायदि सोरबा जाबावदोंसो थै नोंनि बाथाय मा सोबायनायल' नै जाम्बा खोनासं नों थांनायनि उनाव बिदि जादों फाग्ला फिल्म थां माथां हा नोंनानो बिदि जायो होमबा मेदामा बैसो गिदिर नङाबा 16 बोसोरनि जानोसै जाम्बा नङा राहानि खोथाया बिदि नङा माने आंबो मेट्रिकखौनो खनबा गोजौ फेल जाबाय नालाय बेखायनो आंजों समान बैसोनि सानदोंमोन आं दै जाम्बायानो जाम्बाबालै नों जाम्बा आंहा गामिनिफ्राय मेदामजों टिउसन लायनो थांसै पासबो जाबाय खोमा एबार थ' नोंबो लायफानोबा जाम्बा होद आं लायालै बेबायदि जाथाय जानानै लासिं सिं होद आंहा हले लाहैगोनलै गाबोन फुङावनो होद था नोंहा फाग्ला मानलै बे मानसिया फाग्लालै थैस जालालै गथ'फोर आं दिनै नोंसोरखौ टेनसे फोरोंगोन टेनसे टेनसे अ सरि माबा टेन्स मा मेदाम जोंनि गेजेराव सासे स्टुडेन्ट फैबावबाय अ सोर बेलाय बहा आंसो मेदाम बावबाय नामा आंखौ नोंखौथ' आं बबावबा नुनाय मोनदोंमोनलै र' बिदि नङाब्रा मेदाम बिदि नङा बिदिब्लालाय माथो खोथाया माने मेदाम आइ लाभ इउ नोंसो बोरो नोंना बै लोगोआलाय मा नाममोन होद मेदाम आं मिथियालै बेखौ आं दाना बिजों लोगो जाया दिंखिया बारियावसो जोख्लायना गारबोदों आं बेखौ दाखालै दे जिरायदो सुरु खालामसै आं मेदाम आं मानसिखौ बारा थिग मोनाखै माबा खेबबा फेल जाखांबायनो खेबबा होद मा जानला मोनलानो मेदाम सिगाङावलाय लासिं सिंनो दे जाबाय एबार मोजां फरायनानै पास खालामदो आं फोरोंबा हले रावबो फेल जाखाया गासिबो फार्स्ट डिभिजन थांजोबखायो 60%आव बा 60% थांगोन होननायखाय खाथा बोलायनाय जालायखोदों ओरैनोथ' बोलाखाया खोनासं मोजाङै गोसो होनानै खोनासंनानै ला टेन्सआ जाबाय मोनथाम रोखोमनि टेन्सखौ मोनथाम बाहागोआव बोखावदों बिसोरनो जाबाय नायनानै ला Present tense, past tense, and future tense. Buzibai? Buziakon? Tahu buziak itu selama lima orang pakai? Pakai? Siapa pakai? Saya kenal dia minci kono sera. Nama minci ya? Sebar kenal dia gusaulah minci kau pun cara dia. होद मेदामा मा हारसिंनो फेकेर बखिलाबाय थाखोब्रा खोनासंनोसो बाथारबायलां हे माथो सिख्लाना खानाया गोलावथार आं बिदि खानाय गोलावखौसो मोजां मोनो मेदामखौबो आं खानाय गोलावखासो मोजां मोनदोंमोन दिनै माथो आंलाय स्टुडेन्टखौनो मोनबायलै आंलाय फाग्लिया माथो सोमजिद्रायनो साइसथारलाय हाब आगै माथो बयरिं मोनथारबायलै अखा दोमैलुजोंनो आदा दे आगै जोंहा सानैजों दोंसे मेथाइ स्राय रोजाबनो दे जागोन आदा दे आगै नोंनो रोजाबग्रोदो
थ' आदा होनबा बै हाब्रां सेराव थ' आगै थ' जाबायलै आदा बेयावनो बेयावनो औ नै आगै नों बैनिफ्राय स्ल' मसनाव फैलाय आंबो नै बिनिफ्राय स्ल' मसनाव थांगोन दे जागोन दे आदा दे बिदिबा खालामदो आगै थांगौ आदा थांगौ जाबाय दे आगै बिनिफ्रायनो फार्स्टआव स्ल' मसनाव फै दे बेनि उनाव खरायाव फै स्ल' मसन खरा आंबो बिनिफ्राय स्ल' मसनाव थांगोन आगै नै बिदिबा थांसैबो आं रथ' बिनिफ्राय स्पिडआव फै रथ' बिनिफ्राय स्ल' मसनाव फै दे आगै आंखौ खनसे सोर गिदिंनानै खानायखौ बेरखार होलायदो सना आइदै एफा गोसा सालायनाय साबाय खोमा मेथाइ रोजाबदो आगै रोजाबगोन दे आगै जोंहा मेथाइखौ 3 मिनिट जागोन दे आदा आंनि खानाया गोलाव जाथारबाय बिदिनो लानांगौ आगै खानायखौ बिदिनो लानांगौ आं बिदि खानाय गोलावखौसो मोजां मोनो सिननाङा दे आगै सिननाङा आगै थाङा नोंखौ गारनानैबो बाव थांनो आंलाय नों आंखौ गारनानै थांब्ला बिब्दि दाबुं आगै बिब्दि दाबुं आगै बिब्दि दाबुं नों बिब्दि बुंब्ला आं गाबनो ओंखारो नों आंखौ गारनानै थांब्ला थैगोन आंलाय नागारा आगै नोंनो आंनि गिबि मोजां मोननाय नोंनो आंनि जिउनि रानि थैस' थांस' बे जिउ मोनसेयाव सानैजों रायजो जालांगोन जों थगायनो मोननाय नङा हाय आदा थगायनो मोननाय नङा दागाबसै आगै दागाबसै थगाया नोंनि गाबनायखौ नुब्ला आं सहायनो हाया गोलाव खानायखौ नुनानै गोसोआ आंनि थाद' गोमायो नोंनि बेग्लांनाय गोलाव
थांसैयाखै आंनाबो गाराङा जाथारा गोमोथिंसो थिं थिं लायो खनबाबो जाया जेबो नङा आदा आंहाबो गाराङा खुसेंग्रानिसो रेव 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 होनलायो बेनो जोबथि जोंना एबार अबजेक्टखौ लाथिख'ल' होबाय आङो बुजिदो हा आइदै सोरेफा गोसो खुबैखोब्रा मालाय बारा मोसानायाव फैस्लाबनो मोनासै मा सिख्ला नायनो फैदोंना फरायफैदों बेयाव हा बिदि नङा मेडाम माने आं दासिमबो बेबायदि सिख्ला नुफेराखै नालाय बेखायनो नायफ्लांबाय खानाय गोलावनो ओइ गथ' आरो खेला सोंबावदों नोङो आं मा फोरोंदोंमोन खोन्था आंनो फारि फारि नङाबा नैबे दरखंआव खोमा खेबना थानांगोन आं थांजासिम आं जेबोखौनो खोनायाखैमोन मेडाम मा होनदोंमोन खनसे स्राय फोरोंफिनबावलाय मेडाम हे गथ'आ आंखौसो रिपिट फोरोंबावनो थिनदों बियो नोंनि साजाया जागोन नैबे दरखंआव खोमा खेबनानै जस्लंनानै थानांगौ आं थांजासिम खोमा लाबावखे आं मा बुंदोंमोन खोमा खेब खोमा जिराय बिदिनो थाबाय थानांगौ नोङो आं थांजासिम नों सोलाबाखौ मिनिखो सोथाब नों बुं आं दहाय टेन्सखौ मोनबैसे बागाव बोखावदों नोंलाय नट दहायथ' मेडामा बेनि मोनब्रै गासै 12 थांदोंमोनलै 12 जागोन बे 12 मेडाम थट बुबक मा उल्टासो बुजिगोन नोंलाय दे एबार नों बुं नों फारबा मोनबैसे फारबाथ' मोननै खोमालै ए फार बि फार मोननै जागोनदांलै होद मोननैखौनो बुंसैलां मोननै मेडाम मोननै ए फार बि फार सि फारथ' थायाना मेडाम मोननैखौनो कारेक्ट मोनबाय आं कारेक्ट मा सोर खोन्थानाय नोंनो सोर खोन्थानाय मा इ फार बि फार बेलाय आरो सि फार गैलाय बावसिनो मोननैयानो कारेक्ट लायबावसिनो कारेक्ट दे बाबु नोंनि जाथोंसै मा जाबावगोन ग्रामारखौनो उल्टां फाल्टां सोलायजोबसिगोनसो नोंसोरो ओइ लाइकि नों बुं एबार नों प्रेजेन्ट इन्डिफिनिटआ माखौ बुङो Subject plus verb plus object madam. थोद आं बे खनजोंसोखौ सोङाखैलै टिकटक एबार नों बुं फावेला मोनबैसे मोनथाम मेडाम मोनथाम हे इसोर आं बिसोरखौ मा फोरोंखो आरो बिसोर आंनो मा एन्सार होखो दा सासेल' आसासो नङा मेडाम फावेला मोनबासो मोनबा मोनने र' आं गदाव लिरना नायनो आया माथो सगाबो गुसुंल'सै बायनानै मा जाया बे गुसुं दोनबाय थानांगौ नामा आङो सम सम नोंसोरखौ मास मोनफा गाहाम बारा फोरोङो आङो आरो बे सबखिनिखौ बायना लानो हाया नोंसोरो मोनबायानो मार र' फरायना नै सिबायदिसो नुलायलांबाय जाबाय दे नोंसोर एबार खेमसेनो ज' फरायबोयो बेखौ आयौ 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 बिदि नामा मा आयौ आयौ सिबिलाय बिदि फरायो नै आंनिखौ दा खोनासं नै बिदिसो मिथिबाय साला मेडामा आंखौ खोनासङैनि दरखं मोखाङाव जिरायलायनाया माथो दाबो रावबो खोनासंग्राफोर रावबो एन्सार होनो हायासै मेडाम थांनो बिसोर खामजोब्बायलै थाबाय था बिदि थाबाय था नोङो आं थांजासिम थाबाय था दे जाबाय दिनै बेयावनो जोबथ'बाय नेक्स्टआव आं नोंसोरखौ एखे ओंख्रि फोरोंगोन एखे मेडामा गावहाबोसो आयौ होनलांबाय रायलायनाया नङाबा आंहा
गावनाथ' दाउ एजेननायनिसो नङालाय माथो दाउ बयलारनि ओरै गासिनियासो साइसि ने ना मा होनो मिथिया थ' थांसै थ' Bây giờ bà mày đang thằng bài nữa. เนี่ยจ้างแกจ้าไปจ้างมาบ้าเดี๋ยวนั้นลงไปจ้างมาบ้าหนึ่ง 사진 그리지 마사는 Oh, sekolah ruto, oi. Ang itu mama kita lain belum. Selamat jang. Ruto. มาเบะมาคือถ่าก็เคยบุ้งอ่ะส่งเกียร์ Neng ni munga mama lai saru. มันน่ากูสนึงแรงอยู่มึงกูเลย 아유 Beखौ नो मिथिया नोङो जाम्बि माने आं नोंखौ मोजां मोनबाय बेखायनो नोंनि मुंखौ मिथिनो लुबैनानै आं सोंबाय जारौ आंखौ हानि बुङो जारौ नामाबो बिराद मोजांखा गोदैनो दे नोंनिखौ खोन्थादो जारौ 이 잠바야 말레 비나 모자 모나이 동카요 फैदो लोगो मा सानैयानो फिलिंस जाबाय आंना खाथारायसै